guys, दिनैनिफ्राय गुलुखौ गोदान गुलुनि लुक्सआ गोदान महर जासिगोन दिनैनिफ्राय जा बेटुआ ओमफ्राय दिनैहाय जोङो थांनो नागिरदों बेनि एडमिशनाव स्कुलाव बे क्रिमखौ हर गुलुआ आथिं आखाइ सुखांबाय बुजा गानां जा माबारबाय क्रिम फुनिसै नाङा इनि दुगैनायावनो खारथिंनायावनो बेसेबा टाइम जालायलांबाय दुगैयाबो दुगैनायाथ' दुगैखायाखै आखाइ सुनायानो माबा आङो स्कुलाव थांना नंखाना बिदि जाखांसै ओमफ्राय उनाव मोखां सुयोलै नोङो होननानै जे खारबाय बिनि उनावसो खारबाय हा होमबालाय माथ' मानि एसे माबा जाबाय थायो मैयासो आङो माबाखौ जाब्रासो हुआसैना आथिंखौ मामि आं नोंनि हुनायखौ बिराद मोजां मोनदों दिनैसो मासि मिनिथाव मानसियो माने रागा जोंनानै थाबाबो मा जायो खोथा बुंनायावनो मिनिनो गोनां जायो नुवाखै नै क्रिम फुनबाय फुननाया एकदमबारे हरा लिरदोसो लिरदोबाबो नोङो आं क्रिम फुननायावलाय मानो लिरनांगौ मा बुजागोनांगौ बुजाग्रा गावहासो मोजां मा लिरदों नोंलाय मा लिरदों दे जोंहानि बेटुनि लुक्सखौ माबायदि नुदों खोन्थाहरलाय दे चुं खानाय टाक्लायै मोजां मोनदों खानाय गोनाङाव मोजां मोन दे गस्लाखौ फुदो नोंनि नामा मा नाम खोन्था पुलिस नाम मा पुलिस नामलै बेलाय ओमफ्राय बे गामिनि नामा मा नाम नोंसोर गामिनि नामा मा नाम नोंसोरनि गामिनि नामा मा नाम होनबा बे गामि ओमफ्राय मा खबर नोंना खोन्थालाय मा खबर नाम सोंबाथाय खबर सोंबाथाय जेरै बसुमतारी होननानै खोन्थायो माने कनफिउज जायो इयो मा खबर जेनेबा सोंनायाव नामखौल' सोंनाय बायदि मोनो खोमा ओमफ्राय मा खबर होनबा जेरै बसुमतारी ओमफ्राय उनाव जुदि दसे थानानै बुङोबा मा खबर होनबाथाय आइ एम फाइन इदि होननानै खोन्था होनबाथाय मा नाम नोंना इदि होननानै सोङोबा आइ एम फाइन ओंखारखांबाय आंहा नै दा थांनोसै ओमफ्राय नायदो बे मानसि सासेया बे गारिखौ लानानै ओरैबायदि माने बे न'निफ्राय ओइहाय जुदि लेंहरबा गारिजोंसो फैबावो दै लोंनो लेंहरबाबो गाइखेर लांनो लेंहरबाबो गारिजोंसो फैबावो थांनोसै ना बा एक्साइटेड मा जागोन होनदोंमोनलाय नोङो पुलिस अके फैद' रानिखौबो लिंफाबाय आङो मा होनदों आयै नंगौ ए दे नङाबा हा फरायगोन ए मा फरायगोन खोन्थालाय ओमफ्राय 1 2 ओमफ्राय आरो इलाय मा ओमफ्राय नै जोंना स्कुटिया नै बेजोंसो थांगोन ओमफ्राय बेगाबो नै बेसो बेना प्लास्टिकनि बेगसो जेबो नङा नाबा जोंना बेनो सोलियो बेनो जायो जोङो दा स्टार्ट खालामदों साइकेलनिफ्राय प्लास्टिकनि बेगसिम ना बा ओमफ्राय उनाव फोजोबगोन जोङो मार्सिडिस मादै इखौ बुंनानै होलाय बिदि खालामनाङा थौ टाइमा जाबाय मा जाखैलाय दे जाबाय नैखौ एसे ओरै जा माबाना आं मोनसे डायलग होनो नागिरदोंमोनलाय सेस ओमफ्राय नै थांसै गाखोदो साइकेलाव गाखोदो दे स्टार्टिंआवनो खुनिसो जाबाय गथ'आ सिफोरबा मोनबाय आङो थांनो ओंखारनायावथ' बिदि एकदम माबा मोनसे घटना जानानै होबाथाय थांनो बाखांलायलायो दिलां आंहा गोसो गाज्रि मोनजाबाय बुस्थुआ जि गावदो बोथोराबो जि गोरान फैबाय जोङो ओमफ्राय खोथाया मा जाहैबाय डाइरेक्टलि बेटुखौ गिदिर स्कुलाव होला गामिनि अंगनबादियावनो एडमिसन खालामनो नागिरबाय
खारन मानो मिथिगोना बयबो माने बुंदों जे एबार बोसोराव डाइरेक्टलि बिदिहाय माबा नाङा बे रोंनाय नङा जेबो बेनिखायनो बेस्ट गामिनि स्कुलावनो अंगनबादियाव लांलाय लाबोलाय ओरैनो स्कुलनि माबाखौ ओरैनो स्कुलनि फिलाल' एसे फैथो ओमफ्राय लोगोफोर गेलेनाय बाहेरायाव थानाय बिदिखौ रोंग्रोथों ओमफ्राय उनाव औवा कख'खौथ' जेनेबा न'आव एसे एनै फोरोंबाबो जायोना ओंखायनोथ' एबार बोसोराव होथ'नांला बिदि होननानै बयबो बुंनायखाय गुमैमोन आब'मोन गासिबो ओंखायनोथ' आङो डाइरेक्ट स्कुल गिदिराव एडमिसन होला एबारो अंगनबादियावनो बे साननैसोआ थांथ'थोंसै माने साननैसोआ माने एबार बोसोराव आरो जि मेंदों आङो डाइटिं खालामबाय थानायाबो साइकेलखौ सालायनो हायाखै आरो बे सासे गुरजियाबो दंखायोना बेखौ थिखांनो गोनां जादों मोनथ'वाखै मोनसिगोन बिराद मेंदों ओंखायनोथ' एबार बोसोराव अंगनबादियावनो एसे गेलेथो एसे रोंथो बेखायनो बिदि होननानै अंगनबादियाव एडमिसन होनो फैदों दा जों दिनैनिफ्राय नै मोनथ'वाखै मोनथारसिगोन बोरै बास्लाबना फैदों हायदे 어 있네 또. 애미 좀 좋아하네. एडमिशनखौ लाना ini admission sana lagu इसको ही देखता देखा है ये भी लगता तेरे नाम जल्दी साला ini jadi saja Sana sekolah बे मेडाम माबा गिदिर स्कुल माबाफोरनि गिदिरफोरनि आरो नोंसोरनि ओमफ्राय इसोरनिया बेलेग फैयाखै दिनै ना मा फिसाखौनो लायोना गिदिरखौ नाङा गिदिरा गावोना इनि लोगोआ नै जागोन जाहाबो बायगोन ना नोंगा जागोन दे एडमिशन लाना थांनो मानिबा फट' साफायोनो ओइ नै अनजालु इनि फट'आ नोंखौ थिखांनो नागिरदों थांलाय इ सासेयाथ' इनि दे थांलाय दा आङो जोंनि गामिनि स्कुलनि टुर खालामनो मा दङ सिगां बेनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आङो नै बेफोरबायदि जोंनि स्कुलनि सिङाव आरो दा बेहाय एनुवेल कमिटि मेम्बार्सफोरनि नाम नामा ओमफ्राय ओरैजाय नाम्बार 2 बे साइन बर्ड ओमफ्राय नै बेफोरबायदि आर्ट खालामनाय दङ ओमफ्राय बेथिंजाय बर'फोरनि गेदेमा सुबुंफोरनि ओमफ्राय उनाव जोंनि नेसननि गेदेमा सुबुंफोरनि पिकचार नैबे जाबाय ब्लेकबर्ड ओमफ्राय नैबे जाबाय मेमनि जिरायग्रा ओमफ्राय ओरैजाय नै बेबो मोनसे क्लासनि ब्लेकबर्ड नै ओरैजाय ओमफ्राय नै बेखिनियाव अंगनबादिनि आरो उन्दैफोरनि जायो बेखिनियाव ABCD माबानाय दङ ओमफ्राय नै बेफोरो अंगनबादिनि गेलेग्राफोर बेफोरो गथ'फोरनि चेयार आरो नै बेफोराव माबा माबि सुग्रा आरि नै बेफोरो ओरै आरामनो ओरै नै बेफोराव आरो बैहायबो दंबावो नैबे मोनसे गेलेग्रा नै बेफोरावबो दंबावो ओमफ्राय नै बेहाय गथ'फोरा आखाइनि खामानि होयोना हासिबफोर लाबोनाय नै बेहाय जमा खालामना दोनदो ओमफ्राय गथ'फोरनि आखाइनि खामानि लाबोनाय बेफोरखौ नै बेहाय आरामसे बिदि खालामजोबना दोनदो आरो ओरैजाय ओमफ्राय नैबेहाय गथ' उन्दैफोरनि अंगनबादिनि जागोन बेहाय क्लासआ ओमफ्राय नैबेफोरो गिदिरनि नैबेखिनिया थाखोसे थाखोनै थाखोथाम बेफोरबायदि भाग नामा ओरैजाय ओमफ्राय नैबेफोरखिजायबो आर्ट खालामना दोनदो आरामसेनो ओरैजाय ओमफ्राय नैबेहाय गोदान अंगनबादिनि माबा जागासिनो नैबेहाय नैबेहाय अंगनबादिनिया जागोन अंगनबादिनि न' लुगासिनो ओरैजाय बाथरुम लेट्रिन ओमफ्राय बेहाय मानिबा अफिस बानायगासिनो गोदान
बिराद ब्लां ब्लां जोंनिया लामानि डाइरेक्ट फैनानै मोनो सायायानो गैला दानिया खरनस बिफां गिदिर बे बेसेबा बोसोर ओमफ्राय नै फट' साफायगासिनो दङ ओमफ्राय बैहाय ओंखाम आरि सङो गथ'फोरनि आरो बेहाय बे जाहैबाय मिटिं आरि जाबा बेहाय अफिस ओइ गुलु खारबा बिराद डिस्टार्ब खालामगासिनो फट' खेबजानो गाजाया हारे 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 ए बे जाहैबाय मन्दिर माने बाथौ थाना नैबे स्कुलखौ नै बेफोरबायदि नुहुरो जोंनि स्कुलखौ नैबे अंगनबादिनि जागोन नाहाय बेहाय बानायथ'वाखै कमप्लिट जाबा जागोन ओमफ्राय नैबेहाय फिरफिला थिखांनाय माबाया ओरैजा नैबे जोंनि स्कुलनि नामा खिनिया गथ'फोरनि गेलेग्रा नैबे बक्सआव बाकसाव बिदि सोनानै दोनदोंमोन आरो दा बाकसखौ खेवबाय ये watermelon ilah iya Maya kumla Khaled nasi जोङो दा थांनो जाबाय गथ'फोरा गेलेलायबाय बेहाय आं मिथिङा लासै थाला थांनोसै खामानि दं न'आवबो फैद' न'आव सफैबाय बिराद मेंनाय मोनबाय आङो ओमफ्राय दिनै मिटिं जागोनहाय क्लासआनो जायासै आरो बायद'आबो जायबा अरिजिनेल माबानि अंगनबादिनि मेम बेयो रिटायार जाबायनो ओमफ्राय गोदान मेमा ओरैनो हेल्पार सासे दङ बियो फोरोङो आरो ओमफ्राय बे दिनै फैयाखै आरो मिटिंबो जागोनखाय क्लास जायासै आरो दाना जोंना स्कुला एल पि स्कुला बिराद मोजां जाबाय मा जालायखो मा गामिनि स्कुला बिराद मोजां जाबाय सिगांनि बायदि नंला मेदामाबो एबार गुन'त्सवावबो ए रेंकिं मोनलायदोंनो गुन'त्सवनि सार्भे जानायावबो ओमफ्राय ए प्लास मोनबावगौमोनसोनो बे एक्सटार्नेल जायबा फैयो बेनि फुलाव थाङासैनो आरो सासे गथ'खौहाय एबसेन्ट लिरनानै हरफ्लांदोनो बियो मेदाम मोनाथ' ओमफ्राय दानि बुंदों आरो मेदाम मोना एबसेन्टआनो नङामोन गथ'आ एबसेन्ट खालामनानै हरफ्लांदों माबा फुल जाबायदां बिसोरना बिनानै ओमफ्राय ए प्लास फैनो गोनाङानो एबार फैयासै एल'सो फैबाय होननानै बिराद मोजां नांदों आरो खोनानानै नङाबा सिगाङो बारा मानसिफोरा एडमिसनखौनो हैलामोन गामियावहाय दाथ' बिराद आराम फोरोङो गथ'फोरखौ गान खननायखौ नुदोंना जि आराम गान फोरोंदोंमोन मेदामा थ' दा बेखिनियानोसै एबारनिफ्राय रेगुलार लांबाय थानो ओमफ्राय एडमिसना माबानियाव बायद'नियाव मानो खालामासै मिथिगोना माने बिदि जादोंनो सोरबा सोरबा हैयोनो एडमिसन खालामनो ओमफ्राय हैनानै बोसोरसेबा बोसोरनै दोननानै बोखारोनो ओमफ्राय बिसोरनाव दानिया बिराद स्ट्रिक्ट जाबाय बिदि सर्भ शिक्षाया माने बिदि एडमिसन मानो लांखो आरिखो बिदि मानो बोख्लायखो बेफोरबायदि बिराद कुइसन जायोनो आरो बेनिखायनो माबायाव होथ'वासैनो एडमिसन ओमफ्राय अंगनबादियाव मेदाममोनजों रायलायनानै अंगनबादियाव एडमिसनखौ खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय दा आंनिहाय होथ'नो हानाय नङा बिदि होननायखाय ओमफ्राय नंगौबो दे जेनेबा मानसिफोरा बोसोरसे आन्थाखिनिखौ दोननानै गिदिर स्कुलाव होयोना बिदिहाय इंलिस मिडियाम सोरबा सोरबा बिदि प्राइभेट स्कुलफोराव दानिया बांसिनानो बिदि एल पि स्कुलाव होनोनो नागिरला मिथिया श'नि थाखायसोना खिन्थु फोरोंनायाथ' एखेयानो जायो सब मेदामानो आरो एल पि स्कुलनि मेदाम जानाया सार जानाया बिराद इजि नङा गथ'फोरजों एडजास्ट जानो हानांगौ होमबासो जानो हायो इमान खस्थ' खालामनानै बिसोरो जों माबायदि खस्थ' मोनो नुवाखै जोंसोथ' फरायनो नागिरा खिन्थु बिसोरजों आरो फरायहैबावो बिराद खस्थ' जाथारो एल पि स्कुलनि बिदि स्कुल फिसानि अख्रा जायो बिसोरो अख्रा एकदमबारे अख्राखौ मेनेज खालामनो नांगौ जायो ओमफ्राय फोरोंनांगौ जायो बाबरे बिराद टानथार गथ'फोरखौ फोरोंनाया आंनाथ' जानाय नङा एकदम धर्ज गैया बिराद धर्ज नांगौ ओमफ्राय अननाय जानांगौ आरो होमबाना दा एबारनि मेदामजों गथ'फोरा बिराद मोजां आरो गथ'फोराबो मेमखौ बिराद मोजां बिदि होननानै बुङो आरो नंमारगौ आं दा नुनानै फैबाय बिराद मोजां बिराद गथ'फोरजों आरो बिमाफोरजों रायलायनायाव बिराद मोजां बेयो ओंखायनो दा आं मोजां मोनबोदों आरो मेदामखौ थ' जाबायसै दिनैनि भिडिअ बेखिनिसै खामानि मावनांगौ दङ दा मेरला एकदम ओंखाम संनांगौ दंसै दुगैनोबो दङ दुगैयाखै आङो खारै ओंख्रि संनायदों
आङो जा डाइटिं ओंखाम जायो फास्टिं खालामगासिनो दङ आङो ओमफ्राय आङो र' खोन्थागोन मोनसे बिदि फास्टिंनि डाइटिं खालामनाय दङ थ' आं बेखौ फल' खालामगासिनो दङ फार्स्टआवनो बेलेग खालामदोंमोन आङो ओमफ्राय दा फास्टिंनिखौ खालामगासिनो दं आरो बेखौ नेक्स्ट भिडिअ आङो लाबोगोन र' एबारो बुहुत माबा माबि खालामनांगौ जायो थ' दा फास्टिंआव दङ आङो ओंखाम जाथ'वा नालाय ओमफ्राय संबाथाय जि जानो लुबैयो नोंसोरबो लुबैयोना संबाथाय एसे साखिनायावनो खिन्थु साखिनोबो मोना खालि दै ओमफ्राय ब्लेक कफि हयथ'बा जि माने 0 केल'रि थायो बेखौ लानांगौ आरो थ' दा बिदि सोलिगासिनो आंना ओमफ्राय भगबाना हामहोगोन ना हामो खोथा बुंनो नागिरदों दहाय जे आं भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जेनेबा बिथुनि खानाय सिनायनि भिडिअ ओमफ्राय बेखौ कमेन्ट्सआ मानो थाखाय अफ जाबाय थादों आं मिथिया कमेन्ट्सआनो आं खालामफिनबाय थायो कमेन्ट्स अन ओमफ्राय अफ जाबाय थादों ओमफ्राय दा मानसिफोरा सानगोन जे मानो थाखाय बिदि जादों जेनेबा कमेन्ट्सखौ मानो अफ खालामनानै लादों बिदि होननानै नङा आं कमेन्ट्स अफ खालामाखै कमेन्ट्सआ हारसिंनो अफ जालांबाय थादों आं बानायफिनबाय थायो खेबबासो जाबाय दालासै आं बानायफिननाया अफ जालांबाय थायो हारसिंनो ओमफ्राय मानि थाखाय जादों आंबो मिथियाखै जेनेबा बिदि खानाय सिनायनि भिडिअखौ आं दाखालिनिफ्रायनो आपल'ड होनो नागिरबाय थादोंमोन खिन्थु जायाखै आरो जेनेबा माबा इदि रिमुभ खालामनानै होबाय थादों ओमफ्राय माबा माबि इदि इडिटिं खालामफिननानैसो दा आङो होफिननो हाबाय आरो दिनैहाय भिडिअखौ आपल'ड नङाबा दाख्लैनो खानाय सिननाय जादों रबिबार समबार मंगलबार नङा बुधबारावनो खानाय सिननाय जादों ओमफ्राय नै दा समबार जालायबाय दिनै ओमफ्राय आपल'ड होनो हायाखैमोन नालाय आङो ओइ माबा केमसि लानानै खानाय सिननाय माबानाय इदि भिडिअ बिराद दंमोन ना किजानि बेनि थाखाय बार गाबनायबो दंमोन ना आरो गस्ला गानालासिनो थुखैनाय बिदि थानायखायनो किजानिबा इउटुबा रिमुभ खालामनानै होबाय थादोंमोन खोमा ओमफ्राय दा आरो कमेन्ट्सखौ मानि थाखाय इदि खालामबाय थादों मानि थाखाय इदि जाबाय थादों आं मिथियाखै खिन्थु कमेन्ट्सआ हारसिंनो अफ जालांबाय थादों आरो आङो अफ खालामनानै लायाखै कमेन्ट्सखौ गाज्रि साननाङा जाय जाय कमेन्ट्स हरनो ट्राय खालामदोंमोन कमेन्ट्स हरनो हायिखौ बेलेगा इदि जायाखै बे इल' मोनसे भिडिअआल' जादों ओमफ्राय नेक्स्ट गाबोन आपल'ड खालामबा मिथिगोन कमेन्टआ मैयानिफ्राय जादों ना मादों खिन्थु बेखौ दा मिथिथ'वाखै दा नायनोसै मा जायो कमेन्ट्सआथ' दा अफ जाबाय बेहाय बे भिडिअआवहाय होनो हाखाला रावबो कमेन्ट्स अन खालामफिनबाय थाबाबो हारसिंनो अफ जालांबाय थायो दा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो खामानि मावनो दङ भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान आपडेट नोंसोरनाव सहैयो होमबा दोनथ'नोसै दिनैनि थाखाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था ओमफ्राय आबो सोनाबो अनबाय था बाय बाय